खुलुमबाय। आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि गाहाम अनसायनायखौ गिबियावनो बावहरग्रोयो। दिनै आं मोनसे लेटार, जायखौनाखि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेटनिफ्राय जानुवारि 25 थारिख जानुवारि 2021 सनावहाय इसु खालामदोंमोन, बिनि सोमोन्दैहाय आङो नैबे प्रेस मिटखौहाय खालामनाय जादों। आच्चा, दा बे लेटारा जाहैबाय फ्रम बहाय दङ श्री डि बरा, ACS, secretary, Bodoland territorial council, Kokrajhar. ओमफ्राय बेखौ हरदों जाहैबाय टु जेसेबां बिटिसिनि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं, साफ्रोमबो सार्केल अफिसारनो बे माने हाइकर्टनि मोनसे अर्डारखौ हरदोंमोन। साबजेक्टआ जाहैबाय साबमिसन अफ इभिक्सन प्रपजेल। ओमफ्राय रेफारेन्सआ जाहैबाय अर्डार डेटेड 09/12/2019, passed by the Honorable Guwahati High Court in PIL no 78/78/2012। ओमफ्राय बेवहाय तरुन कुमार बरा versus the State of Assam and others होननाय दङ। दा प्रदुत बेवहाय बेखौ बुंनाय दङ आरो बे जाहैबाय आं लेटारखौ गासैबो फरायजोबला, खिन्थु बेवहाय लास्टआव मोनसे माबाखौ लिरदों, बे मिड पइन्ट, बेखौहाय जोङो गोसोआव लानांगोन बा बिराद इम्परटेन्स। बे लास्टआव लिरनाया जाहैबाय "This may be please to treated as the Honorable High Court's most urgent" होननानै बुंदों। ओमफ्राय "Yours faithfully, Secretary, Bodoland Territorial Council, Kokrajhar"। दा बेनि सोमोन्दै जों बेखौ फंनैसो आं बुंनो सानदों। बे जाहैबाय प्रदुत कुमार बरा होननाया 2012 सनावहाय बिथाङा आसामावहाय जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दं, आसाम माने आसामनि सयथा डिस्ट्रिक्टआव जेसेबां इलिगेल इनक्रचारफोर दङ, बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय बे बिथाङा मोनसे PIL case file खालामदोंमोन। आरो बे फाइल खालामनाय समाव खालि सयथा डिस्ट्रिक्टल' कभार खालामनानै बे खालामदोंमोन। नाथाय जोङो 2015 सनावहाय जोंबो एखे केसखौनो फाइल खालामनो थांनायाव, एपिल खालामनो थांनायाव जोङो नुबाय प्रदुत कुमार बराया अलरेडि बे केसखौ होना दोनखादों। दा बेनिखायनो जोङो डाइरेक्ट आरो मोनसे गोदान होआमालानो जोङो इन्टारलकेटरि लेटारनि दारै बेखौहाय जोङो बे केसावहाय हाबफानाय जादों। आरो बे हाबफानायनि खार'नानो जाहैबाय प्रदुत कुमार बराया जे जोंनि बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट, बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन, आरो बाद बाखि सयथा डिस्ट्रिक्टखौ बियो नागारनानै, आसामनि सयथा डिस्ट्रिक्टखौ नागारनानै खालि सयथा डिस्ट्रिक्टनि थाखायल' बिथाङा बे PIL खौहाय होदोंमोन। आरो ओमफ्राय दा नाथाय जों बेनिखायनो जोङो बे इन्टारलकेटरिनि दारै हाबफानानै, जों हाबफानाय लोगो लोगो बेवहाय जोंनि इनक्लुडिं जोंनि बिटिसि नि मोनब्रै डिस्ट्रिक्ट आरो गुबुन आसामनि सयथा डिस्ट्रिक्ट हाबफानानै टटेल 10था डिस्ट्रिक्ट जादों। दा नैबे खेथ्रआवहाय जोङो सम सम नुयो, माने बयबो प्रदुत कुमार बरा खौसो होदों होननानै सानो। नाथाय आं दिनैहाय नोंथांमोननि दारै नैबेखौ क्लेरिफिकेसन होनो सानदों। ओमफ्राय लोगोसे अलरेडि गुवाहाटी हाइकर्टआ 9 डिसेम्बर 2019आवनो अर्डार होखाबायमोन। नाथाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा, दिनैहाय बे 2021 सनावहाय जेनाखि मोनसे लेटार इसु जादोंमोन, नैबे लेटारा बेखौहाय दिनैसिम मोनसेबो स्टेप मावनाय जोङो नुवाखै। दा जोङो। इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना बिसेसकरि जोंनि बे बिटिसिनि दा सिइएम आरो बिटिसिनि प्रसासन, बिटिसिनि सरकारखौहाय जोङो खावलायगोन। दिनै बोसोरसेनि बारा जालांबाय, दिनैसिम मानो मोनसेबो स्टेप लायाखै? जोङो खावलायो, नोंथांमोना थाबैनो बे बेल्ट ब्लकनि जा जेरैहाय हाइकर्ट, गुवाहाटि हाइकर्टनि अर्डार मथे इभिक्सननि थाखाय गोख्रैनो बेबस्था लानांगौ। आरो बे जोंनि जेनाखि 4,50,000 हा बिगा हाखौहाय इलिगेल इनक्रचारफ्रा अकुपाइ खालामनानै दं, बिसोरखौ होखारनायनि बेबस्थाखौ थाबैनो लानांगौ। आरो जोङो बेवहाय बुंनो सानबावो दे, बिसेसकरि जायफ्रानाखि दा बे बिटिसि सरकाराव दं, बेवहाय नोंथांमोना आरो जों बयबो मिथिखागौ जे दिनै प्रमद बर' सार बिथाङाबो आबसुनिफ्राय फैनाय, आरो थिग बेबायदिनो गबिन्द सार डिपुटि सिइएम बिसोरबो मोनसे आफादनिफ्राय फैनाय। दा बिसोरनि जिनाखि आन्दलन खालामबोनाय, आन्दलन खालामबोनानै दिनैहाय बिसोरो बे बिटिसिखौहाय सालायनो जे खाबुखौ मोनदों, आरो बि नोङो बिथांमोना जि आन्दलन सालायनाय समावहाय जेरैबायदि बेल्ट ब्लकनि खोथा बुङोमोन, आरो जेरैबायदि बेल्ट ब्लकनि बिसोरो सम सम ओरैबायदि धर्नाबो होबोदों, ओमफ्राय आवाजबो होबोदों। थिग दा पावाराव नोंथांमोना दङ, नोंथांमोननिसिम खावलायनाया बेनो, गोख्रैनो नैबे लेटार हिसाबैहाय जेसेबांनाखि सार्केल अफिसारफोर दङ बिटिसि ओनसोलावहाय, बै समावहाय डिस्ट्रिक्ट मोनब्रैमोन, दाथ' मोनबा जाबाय। बे मोनबा डिस्ट्रिक्टनि, बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टनि जेसेबां सार्केल अफिसारफोर दं, बिसोरखौ इमिडियेट बिनि सायावहाय नैबे लेटारनि सायाव, हाइकर्टनि अर्डारनि सायाव इभिक्सननि थाखाय खामानि मावनो अर्डार होनांगौ होननानै जों नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। आसा खालामदों जोंनि इउटिअनि बे खावलायनायखौ नोंथांमोना खोनासंगोन, आरो जोंनि जिनाखि 4,50,000 बिगा हाया गुबुननि दखलाव दं, बेफोरखौ नोंथांमोननि दारैनो जेन बेखौ मुक्त खालामनो हागोन। बेखौल' बुंबाय। अन्नानै जोंनि खोथाखौ अन्नानै एसे सिरियास हिसाबै लादो, आरो बि जेनाखि खामानि, जेनाखि मावनांगौ खामानिफोर दं, थाबैनो मावनो थाखाय आरोबाव खनसेबाव आङो इउटुबनि जानानै खावलायहरबाय। हामबायसै।